UPPL जिंदाबाद UPPL जिंदाबाद UG ब्रह्म जिंदाबाद UG ब्रह्म जिंदाबाद जोंनो नांगौ सोलायनाय जोंनो नांगौ सोलायनाय जोंनो नांगौ सोलायनाय देरहाखागोन देरहाखागोन UG ब्रह्म देरहाखागोन देरहागोन देरहागोन UG ब्रह्म देरहागोन UG ब्रह्म देरहानाया रोखा जाबाय बे दिनैनिल' बाथ्रा नंलिया दिनैनिफ्राय खमसे खम 10-12 दिननि सिगाङावनो बे रोखा जादों आरो बेखौ बर'ल' नङा दिनै बर'नि भटखौथ' जोङो दिनै 85% निफ्रायबो बारा मोनगासिनो दङ आरो बेखौ आं रमिय' पि नार्जारिया बुङाखै बेखौ BPF हान्जानि बिथां दैदेनगिरि बिथांमोनासो बुंदों जे बर' भटखौ UPPL आ एबसुआ जोंनि बर'नि गेजेरनिफ्राय मा बुंगोन 85% 85% बर'नि मुङा मा बुंगोन 85% बिदि मोनगोन होननानै बुंदों दा बेखौ आं बुङाखै बिथांमोनासो बुंदों दा होमबा जों बर'निखौ जुदि 100 नि गेजेराव जुदि जों 85% मोनोबा 85% खौ मोनोबा गुबुन हारिनि भटखौबो जों देग्लाय बिराद बुरजा मोनसिगोन बेखौ गुबुन हारिफ्रासो बुंदों दिनै जों बयबो फैजोबबाय दिनै जोङो दिनै नायबाय AYD बा जोंखौ मदद खालामदों मौलाना बिथाङा दिनै बै क'क्राझाराव बिथाङा दिनै बेयाव माने बिराद गिदिर आजमला बेयाव सुबुंगमा दिनै लादों बहायबो दिनै रोजा रोजा मानसिफ्रा बेयाव बाहागो लादों 50,000 सुबुङा दिनै बेयाव बाहागो लादों आरो दिनै नैबे जि दोहौ जि मोनसे जोंनि गेजेराव दिनै धौ फैदों जि मोनसे जोंनि वेब जों जायखौ बुङो इंराजियाव बेयो दिनै फैबाय बेखौ होबथानो हानाय जेबो गैया आरो बे बारहुंखाखौ होबथानो थाखाय दिनैनि बे साइक्लनखौ होबथानो थाखाय दिनैनि बे ट्विस्टारखौ होबथानो थाखाय जोंनि सिगाङाव दिनै रावबोआनो गैया दिनै बेखौ जों नुदों दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन बे देरहानाया रोखा जाबाय आरो बेयो मानो थाखाय रोखा जादों दिनै जों बयबो फैदों मदाहि बिथांमोना जोंनो भट होआखैमोन थांनाय बाराव देग्लाय बिथांमोना भटखौ होनो थाखाय सिगांबाय जे बिथांमोना दिनै कमप्लिटलि खामानि मावगासिनो दङ बेंगलि जोङो दिनै जे बिथां सम्प्रदायजों रायलायदों जे बेंगलि सम्प्रदायनि बिथांमोना फेडारेसनफ्रा बुंदों बेंगलि आफादफ्रा दिनै बुंदों जे बिथांमोनाव जोंनो भटखौ होगोन बिनि अनगायैबो जों दिनै नायबाय एबि ओनसोलनि लिडारफोरजों सावरायदों आमसोलनि लिडारफोरजों सावरायदों आरो जों जायफ्रा बर' खालामनानै दङ जे बिथांमोना मैया गसाइगावआव बिथांमोना बर' अफिसखौनो ताला मारिनानै जोंजोंसो खामानि मावनो थाखाय बिथांमोना सिगांबोदों बेयो जोंनि थाखाय बेसेबांबा गिदिर बाथ्रा दा बेखायनो एबारनि इलेक्सनाव जों देरहानाया बेयो 100% बेयो दिनै रोखा जाबाय आरो बिनि थाखाय जों खावलायदों दिनै साफा सानै सोरबा जुदि BPF आव दिनै खामानि मावबाय थादों BPF दलआव दङबा आं दाखालि गलागावआवबो बुंदों जे बिथांमोना दिनै सनमाने बिथांमोना दिनै UPPL आव फैनानै एबसुनि फारसे फैनानै बड'लेण्डआव बाहागो लाफैनांगौ आरो 6टा जनगोष्ठीखौ बिथांमोना होनायाव होबथानायाव बाहागो लाफैनांगौ नङाबा गाबोन समफोर खिन्थु बिथांमोना 2020 सनाव खिन्थु बिथांमोना नैबे UPPL आव खिन्थु जायगा मोननाय नंला मानोना 2020 सनाव जोंनि आखायाव फैसिगोन दा जिखियानो जा रायजो राजा नोंथांमोन बे मेलखौ सामलायनाय सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि बिबानगिरि बिथां जोंनि हाबाफारियाव दिनै UPPL नि आइजो आफादनि जोंहा दिनै आफादगिरि सफैदों बिथां गयारि मेडाम बिथाङा दान्दिसे समनि उनाव नोंथांमोननि गेजेराव बिबुंथि लाखिगोन बेनि गेजेराव जोंनि गेजेराव आरो सफैबावदों उदालगुरिनिफ्राय रतेन्द्र कुमार दैमारि मानगोनां बिथाङा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि आरो बड'फा गेजेरथियारि मावथांखिनि जोंनियाव सासे मावथि दंफैयो कोअर्डिनेटर बड'सा ब्रह्म बिथाङा बेसेबांबा गोजान जुनायनिफ्राय दिनै फैदों आरो मानो फैदों बिथांखौ थिनहरनाय जादों नोङो नाय बहाय UG ब्रह्मआ मा थासारियाव देरहानो थांगासिनो दं बेखौ नायनानै नों फै आरो सेकेन्ड टु सेकेन्ड मिनिट टु मिनिट जोंनो खिन्थाहर आरो बिथाङा दा खिन्थाहरगासिनो दङ दा लोब लोब जोंहा नैबे मोनब्रै जिल्लानि बाहेरायाव थानाय बर' सुबुङा UG ब्रह्मआ जे देरहासिगोन दा बेखौ लानानै बिखा फोरदांनानै दिनै बयबो नेगासिनो दङ बेयो जाबाय बर'फोरनि थासारि नाथाय दिनै जों माखौ नुदों दिनै जोंहा बुंनांगौ बाथ्राया दिनै बेसो 15 बोसोर सम थांबाय बे 15 बोसोराव दिनै बिथांमोना मोजां मोनसे खुंथाय होनो हायासै इन्टारिमखौ लायोबा आरो 2 बोसोर 17 बोसोराव थांनाय समाव बिथांमोना जि मोनसे खुंथायखौ होनो थाखाय रायजो राजानि सिगाङाव बिथांमोना गसंथिदोंमोन रायजो राजानि सिगाङाव खोथा होदोंमोन रायजो राजानो रादाय होदोंमोन मोनसेबो बिथांमोना मावफुंनो हायाखै बेसो दुखु गोनां बाथ्रा दिनै जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैयामोन जोंनि टारगेटआ BPF नङा जोंनि टारगेटआ हाग्रामा महिलारि नङा जोंनि टारगेटआ बिथांमोननि खुंथायासो जोंनि टारगेट बिथांमोना जे दिनै करापसन खालामदों गाज्रि खुंथाय मोनसे होदों जोंनि गेजेराव गाज्रि खुंथाय माने बिथांमोना दादागिरिनि मोनसे परिबेस खालामनो हादों जौ जुवानि परिबेस खालामनो हादों मेलानि परिबेस खालामनो हादों लटारिनि परिबेस खालामनो हादों बेसो जोंनि टारगेट नङाबा बिथांमोना जोंनि टारगेट नङा
नाथाय जोंहा दिनै बुंनांगौ बाथ्रा जादों एक मात्र जों एबसुआ बिपिएफखौ राया हाग्रामा महिला बिथांमोनखौ राया होननानै थांखि लानाय मोनसे आफाद बे एबसुआ नाथाय दिनै बिथांमोनखौ जोंहा बुंफिननो गोनां जादों आरो बुंनो गोनां मानो जादों जे बिथांमोननि मोनफ्रोमबो बाथ्रानो दिनै फिनखौ होनो गोनां जादों जोंहा आरो बे थासारिया जोंनि गेजेराव दिनै सफैदों दुर्भाग्य जों सानदों गावखौनो गावनि लिडारखौनो जों दिनै रायनांदों बेयो जोंनि थाखाय बिराद दुर्भाग्य दा आं मानो बुंनो सिगां नुबाय मोनब्रै जिल्लायावल' नङा रायजो नोंथांमोन मोनब्रै जिल्लानि सुबुंखौ दिनै जि मोनसे थासारियाव बिथांमोना दोनदों बाहेरानि जिल्लाफोरखौबो नाय जोंनि गलाघाटआव थांनानै बिथांमोना एबसुखौ रायना फैयो धेमाजियाव थांनानै एबसुखौ रायना फैयो जोंना गहपुराव थांनानै बेयाव 5035 जन बै मुंख्लं न 535 जन बै मुंख्लंफोरनि न'खरनि मानसिफोरनि सिगाङाव बुंफैयो जे गहपुरसिम बड'लेण्डआ जाया बहाय बे एबसुखौ रायो प्रमद बर'खौ रायो इउजि ब्रह्मखौ रायनानै फैयो दाखालि साउथ कामरुपआव थांनानै बिदिनो आरो मोनसे गाज्रि मोनसे थासारि खालामना फैदों बिथांमोना दा दुखु गोनां बाथ्राया दिनै बेसो मोनब्रै जिल्लाल' नङा रायजो राजा नोंथांमोन मोनब्रै जिल्लानि अनगायैबो आसामाव जेसेबांखिनि जिल्ला दङ बै जिल्लायाव थानाय बर' सुबुंफोरनि गेजेराव गुलाय गुजाय खालामहैयो बिथांमोना बेसो बयनिख्रुइ बांसिन दुखु गोनां बाथ्रा दा बे थासारिया जोबनांगोन रायजो राजा नोंथांमोन जोबनांगोन दिनै बे थासारिया दा बे थासारिखौ फोजोबनो थाखाय जों दिनै बयबो जानजि खाफ्राबाय आरो बय क्षमा होनायनि खोथा गैया 17 बोसोर जों बिथांमोनखौ नायबाय 17 बोसोर निमाहा होबाय देग्लाय बेखायनो सोलायनायनि सम सफैदों मानोना रायजोखौ जों खालामनो हायो राजाखौ जों खालामनो हायो रानिखौबो जों खालामनो हायो जोंनि खाथियाव दिनै बे गोहोआ दङ आरो बे गोहोखौनो फैगौ 23 तारिखआव जोंहा एप्रिलनि 23 तारिखआव मानि सावगारियाव भटखौ नांगौ रायजो राजा नोंथांमोन ट्रेक्टरनि सावगारियाव मानोना नांगोला गोजाम जाबाय थाल गबाय होनदों गोबाङानो ना थालानो गबायबा बे नांगोला बारा खामानि गैला दा बेखायनो ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ होनांगोन आरो मोनसेल' सावगारि नोंथाङा नुनांगोन बे जाबाय इउजि ब्रह्मनि फट' ट्रेक्टरनि फट' 9 जन बय केन्डिडेट दङ गुबुनखौ नुनो दरकार गैया थोंजोङै थांनानै 4 नम्बरखौ नायदो थुदो न'आव फैदो बिनि उनाव नायदो इउजि ब्रह्मआ 23 मे तारिखआव बे एमपि जाबाय आरो बै सानखालिनिफ्राय जोंनि गांनाय उखैनाय जोंनि सिमां जोंनि जौगानाय जोंनि गेजेराव गोजोन थासारि सोलायनाय थासारि मोनफ्रोमबो अबस्थाखौनो जों लाबोनो हागोन बे फोथायनाया जोंनियाव दिनै फैबाय दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन खावलायदों 23 तारिखआव जोङो बारा लेट खालामनो नाङा फुंनि बाहागोआवनो 12तानि सिगाङावनो जोंहा फुङावनो दुगै लोबै थांनानै गोथार गोसोजों भटखौ बयबो होनानै फैनांगौ आरो बय गोबाव खालामनांगौनि बाथ्रा गैया 1 नम्बर बाथ्रा 2 नम्बर बाथ्रा आं बेखौनो खावलायदों जे दिनै इउजि ब्रह्मनो मानो भटखौ होनांगौ इउजि ब्रह्मनो होनांगोन मानोना बै इउजि ब्रह्म जाय इउजि ब्रह्म गोलाव सम एबसुनि आफादगिरि मावबोदों गोबां एक्सपिरियेन्स दङ मोन्दांथि दङ बिथाङा जाय इउजि ब्रह्मआ बिथाङा राज्य सभा 6 बोसोर बिथाङा राज्य सभानि सांसद हिसाबै जाबोदों बे इउजि ब्रह्म दिनै बे इउजि ब्रह्मजों जेब्ला दिल्लीयाव थाङो बिराद मोजां नाङो जे दिनैबो बिथांखौ आथिखालनि एमपि बादिखौनो नाङो बेबादि गोहो दङ बिथाङा इउजि ब्रह्मआ बेखायनो बे बिटिएडिनिल' नङा बर' हारिनिल' नङा बेयो नर्थ इस्टनिल' नङा बेयो आसामनिल' नङा बेयो भारतबर्षनि सासे बेयो रोंगौसा सासे सुबुं बुद्धिजीबी बिथाङा दिनै सासे बिथाङा साहित्यिक सासे दिनै आरो बिथाङानो बुंनांगोन जों दिनैनि दिनाव जे बिथांबादि सासे जोंहा बे नर्थ इस्टआव साबसिन दिनै बिजाथि रावबो गैया जों दिनै बेखौ बुंनांगोन नोंथांमोना बे लिस्टआव नायनो हायो 9 जन दङ एमपिनि लिस्टआव क'क्राझार 5 दं क'क्राझार लोकसभा समस्तियाव बे फट'फोरखौ नायजोबबाय नोंथांमोना सासेबो जग्य नुनाय नङा सासेल' व्यक्ति नुगोन जग्य एन्ड हि इज द इउजि ब्रह्म आरो बिथांनो जोंहा देरहाहोनांगौ बे बिबाना जोंनि दिनै दा बेखायनो बर'फ्राथ' मोनसे बिबान दंखायो दा बर'फोरजों लोगोसे जों बेखौनो बुंदों जे बर' সকলৰ লগত দখবা কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠী ইউজি ব্ৰহ্মক ভোটটো দি নিজৰ বহুমূলীয়া ভোটটো দি জয়যুক্ত কৰাটো কেৱল আমাৰ দায়িত্বই নহয় নৈতিক এটা দায়িত্ব আমাৰ সকলোৰে কিয়নো ইউজি ব্ৰহ্ম কেৱল বড়ো সকলৰে নহয় বিটিএডিৰে নহয় অসমৰে নহয় উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰে নহয় তেখেত ভাৰতবৰ্ষৰ এজন অগ্ৰণী এজন নেতা আৰু যিজন নেতাক আমি বুদ্ধিজীৱী বুলি পাইছো যিজন নেতাক আমি জানিছো তেখেত মানে যোগ্য প্ৰাৰ্থী যিজন নেতা আজি মানে তেখেত সাহিত্যিক হয় আৰু তেখেতৰ নিচিনা এজন ব্যক্তি যদি অহাকালি পৰি আমি জিকাই দিব পাৰো তেতিয়াহ'লে আমাৰ যি সপোনৰ যি এটা অঞ্চল সপোনৰ যি সমষ্টি সেই সমষ্টিটো আমি বাস্তৱত ৰূপায়ণ কৰিব পাৰিম সেই কথাটো আমি আজি অনুভৱ কৰিছো আৰু বেখানে बे दायित्व जोंना बयनियावबो दङ दा बेखायनो बे इउजि ब्रह्म नाथाय बे इउजि ब्रह्मखौ लानानैबो दिनै बिथांमोना राजनिति खालामो मा राजनिति मिथिगौ ना इउजि ब्रह्मआ जाम्बासो बियो गारि गंसे गैया बेहा बिल्डिं गंसे गैया बेहा थाखा फैसा गैया बेहा मा जाम्बा मानसि बिलाय एबसुनि समाव ओरैबादि लाख लाख थाखा मोनोमोन बेखौबो लानो रोङासै बियो 6 बोसोर एमपि जाबाय बियो बेखौबो लानो रोङासै बियो माबादि मानसि बिलाय बेखौ लानानै जोंना सानैसो एमपिआ सिगां बुंलांबाय आथिखालनि खुंथायगिरि बिथांमोना बुंदों दा इउजि ब्रह्मआ गोसोबा बेबो रां खामायनो हायोमोन मानो खामायाखै रायजोनि थाखा बियो बेखौ खामाया बियो रायजोनि बे दुखिया मानसिनि थाखाय हरनाय फैसाखौ सरकारा बेखौ गरसेबो लाया बियो नाथाय दिनै बिखौबो बिथांमोना दिनै गाज्रि मोनो मानो गाज्रि मोनो गावस्रा करोड़ करोड़ थाखा आरजिबाय नालाय
दिनै बिथांमोना बेखौ अभाब गैलिया आरो अभाब गैया नालाय मालाय अभाबाव थानायखौ बिथांमोना मेगन सायो मानो मेगन सानांगौ नङा होमबा नोंहा कोटि थाखा खामायदों नोंहा सम्पतिनि हाजो खालामदों नोंहा दुनियानि गासै सम्पतिखौ गावनि आखायाव खालामना लाबोजोब्बाय दा बिनि उनाव सोरबा सासेया दिनै रायजोनि थाखा फैसाखौ लायालासिनो गारि गंसे गैया बेहा बिल्डिं गंसे गैया बेहा दा बेखौनो लानानै नोंथाङा मानो इनसाल्ट खालामनांगौ मानो अपमान खालामनांगौ बेयावथ' दुगासो जानांगौ नङा होमबा जोंनाबो दिनै सासे लिडार दङ जाय लिडारा दिनै रायजो राजानि गरसेबो थाखा फैसा लायालासिनो साधारन मोनसे जीबन जापन खालामबाय थादों पेन्सनजोंनो सोलिबाय थादों बे जाबाय इउजि ब्रह्म आरो नाथाय बिथांखौबो लानानै दिनै बिथांमोना राजनिति खालामदों दा बेखायनो इउजि ब्रह्मखौ जों बुंनांगोन जाय इउजि ब्रह्मनि 6 बोसोर एमपि जानाय समाव गोबां स्किमफ्रा सब जायगायावनो दंजोबो जोंनि गलाघाटआवबो दं बिदि स्किम डिब्रुगड़आव बिनि स्किम थांदों शिबसागराव थांदों तिनसुकियाव थांदों कार्बि आंलंआव थांदों नगाव मरिगाव थांदों नाथाय आथिखालनि जोंना बे मोनब्रै जिल्लानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनियाव दिनैसिम 1 लाखनि मोनसे स्किम होनाय बिथांनि रेकर्ड गैया मोनसेबो साइनबोर्ड नुनाय नङा जों दिनै बेखौ नुदों अदेबानि बिथाङा जोंनि आपार आसामाव थांनानै हारसाफोरनो गोबां कोटि कोटि थाखा होदों जों बेखौ मिथिगौ कति हादरनि नामाव बिथाङा 1 कोटि होदों माजुलियाव 1 कोटि होदों जों मिथिगौ 8 किल'मिटार 1 कोटि होदों दा बे कोटि कोटि थाखाखौ बोरै हरनो हाखो होमबा जोंनि एकदम बर'फोरनि खाथियावनो हारसाफोरनो होबोयोबा बर'फोरनि गोसोआ माबायदि जागोन रायजो राजाफोर जोबोद दुखु मोनदों दा बे थासारिखौनो जों नुबाय थादों दा बेखायनो जोङो खावलायदों नैबे समाव इउजि ब्रह्म जानो बिथांखौ मानो भट होनांगौ बेखौनो बुंदों बे इउजि ब्रह्मआ जाबाय सासे जग्य व्यक्ति गोरों सासे व्यक्ति जाय व्यक्तिया सानफ्रोमबो रायजो राजानि बाथ्राखौ साननानै बिथाङा जिबननि आधा बैसोखौनो हरबाय बिथाङा दिनै उत्सर्गित खालामबाय दा बिथांबायदि सासे सुबुंनो जोंहा जुदि दिनै सासनखौ गथायनो हायोबा दायित्वखौ होनो हायोबा एमपि खालामनो हायोबा गाबोन समफोर बिथांखौ लानानै भारतबर्षआव राजनिति जागोन बिराद जाबाय गोरों सासे सुबुं मन्त्रि मोननांगोन जोंहा दिनै नङा होमबा दिनै जोङो सासे जुदि मन्त्रि मोनोबा केन्द्रीय मन्त्रि इउजि ब्रह्म बादिखौ जोंहा दिनै बिनो हायो नाथाय प्रमिला रानी ब्रह्म आब'आ दिनै बिथाङा 30 बोसोर जाबाय एमएलए जानाया बिनि गेजेराव 10 बोसोर बिथाङा मन्त्रि जादों आइजोफोरनि बाथ्रा मा सानदों दे हौवाफोरनिखौ बाद होबाय आं बिथाङा दिनै भट बिफैदों जोंनि जायगायाव फैनानै आइजोखौ नायाबा बोरै जाबावनो बिदि होनदों नङा होमबा आइजो मानो नायनांगौ नोंखौ नों जों आइजोखौ नायदों होमबा नङा होमबा जोंनि आइजो बुरिया दिनैबो गुवाहाटीयाव जुमाय फाननो लांनांगौ माथो जोंना बिमा बुरिया दिनैबो जोंना बै माने मा होनो केशब नगराव दिनैबो दिंखिया फाननो लांनांगौ माथो नङा होमबा जोंना बिमा बुरिया दिनैबो साम' फाननांगौ जायो माथो होमबा बेनि थाखाय मानो नायाखै नों दिनै नोंखौ मानो नायनांगौ नङा होमबा नोंनाथ' बिल्डिंआ क'क्राझाराव बिराद गोजौ ना गारि मटराथ' बिराद बुरजा ना नोंनिया हा सम्पतियाथ' बिराद बुरजा जाबायना नङा होमबा दिनै होमबा बे आइजोफोरनि थाखाय नोङो मा सानदों जेबो सानाखै आं दाखालि उदालगुरिनि बाथ्राखौ बुंदों जे माने सासे बुरि मानसि लासित एक्सप्रेसआव हराव बियो 6टा बस्ता देखांनो मैगंनि बुरिया सिबाय देखांनो हायाखै देखां लास्टआव देखांजोब्बाय बियो देखांजोबखांनायनि उनाव आं बुंबाय जे आयंआ बेयावनो जिराय आंनियाथ' एसि कम्पार्टमेन्टसो आं बेयाव थांनोसै नों बेयाव था होननानै खिन्थु आं मोनसे खोथा सोंनि नों इसेबां बुरि बैसोआव टाकानि मना बै बेगखौ आलायना लाया होमबा फैसानि बेखौ मोजाङै ला होनदों आं सोनानै बे 6टा बस्ताखौ देखांनानै मानो बेपार खालामनांगौ होनबाय खालामनांगोन आयं जादों आरो मानोना आंना फिसाजोआ इउनिभार्सिटियाव फरायो गुवाहाटीयाव बेनो आं सप्तायावनो 600-700 हरनांगौ दा बे मैगं खिनिखौ फानाबा आं बेनो फैसा हरनो हानाय नङा मानोना आंना बोरायाबो गैला जादों आरो बै फिसाजोना बे बिफा गैला दा बे गावनि गथ'नि थाखाय दिनै बे मैगंखौ फाननो गोनां जादों मावलांगोन बेखौ सिमेन्ट सापुरियाव बिनि उनाव मा खालामगोन आरो गगा मुगा फानबावगोन बिनि उनावसो आरो ना गोरान लाबोनानै हरिसिङा उदालगुरि टंलायाव फानो जादों बे बुरिया सप्तायाव खननै थाङो खननै फैयो दा बे दुखुथिया मोनसे जिउ खुंदों सोर बियो बर' आइजो सासे बुरिया दा बेखौ नायनो थाखाय प्रमिला रानी ब्रह्मनि सम गैया दं नामा जों बयबो सानदोंमोन प्रमिला रानी ब्रह्मआ मन्त्रि जाबाय फरेस्ट मन्त्रि बर'फोरनि हाया रोखा जासिगोन न'आ सिफाय जानाय नंला फरेस्ट लेन्डआ जोंना बिराद पाट्टा मोनजोबसिगोन बिराद गोसो गुदुङै दंसै खिन्थु आं गोसो सिङाव सानखादों जेबो मावनो हाया बे होननानै नुमारबाय गमामायैनो थांनाय बार नङा होमबा फरेस्ट मिनिस्टारफ्रा बोख्लाय जाबाय दानिया दिनै प्रमिला रानी ब्रह्मआसो फार्स्ट बुंबाय हादान ओनसोलखौ एभेक्सन खालामनांगौ काजिरङाखौ एभेक्सन खालामनांगौ जेसिपि लाबोबाय बिनि उनाव फकलेन्ड लाबोबाय मैदेर लाबोनानै दाना बर' बिफानि न'खरफोरखौ सिफायजोबनानै दाना होखार हरजोबबाय दाना हाग्रा ओनसोल होमबा जों मा फोथायनो हायो नङा होमबा नों होमबा जोंनि थाखाय मा मावदों दिनै नोंनो मानो भटखौ नांगौ दिनै दा बे जुक्तिफ्रा दिनै फैदों जोङो दिनै सानदोंमोन सासे मन्त्रि मोनबाय बे फरेस्ट मन्त्रि नों मानो बर'फोरनो हाखौ होनो हायामोन खनसे रिक्स लानो हायोमोन ना नों नङा होमबा मानो हायामोन नोंलाय रिक्स लानो हायोमोन नोंनो गाहायनि जे कमिसनारखौ दम होनो हायोमन सेक्रेटारिफोरखौ दम होनो हायोमन जिकुनो प्रकारे मोर সময়ত মই जिकुनो प्रकारे এই অঞ্চলত বসবাস কৰা লোকসকলক মই মাটিৰ পট্টা দিমেই আপোনালোকে কি কৰিব চাব বিয়ে যে মন্ত্ৰীनि দম কিন্তু बेखौ हायाखै लास्टआव नुबाय काजिरङायावथ' जेबो खामानि मावनो हायासै गान्दा बुथारनायखौ होबथानो हायासै
दा उनाव नुबाय मन्थ्रिनिफ्राय बोख्लायनानै गुबुन मोनसे बिफानसो बेनो होनाय जादों जैग्यता गैया दिनै ओरैनो भटखौ बिफाबा जानाय नङा दा बे बाथ्रा दा बेखायनो आं खावलायदों रायजो राजा नोंथांमोन दिनै प्रमिला रानी ब्रह्म इउजित ब्रह्म सोर साबसिन बयबो मिथिखागौ नङा होमबा सोरनो भटखौ होनांगौ इउजित ब्रह्म ट्रेक्टरनि सावगारियाव दा बे खोथा दा आं थामथि बाथ्रा बेखौनो बुंनो सानदों जोंनो सोलायनाय मोनसे थासारि नांगौ आरो सोलायनायखौ जुदि लाबोनो हायाबा गाबोन समफोर खिन्थु दाया जोंनियावसो जागोन जों दिनै गांसे कम्बलनि थाखाय गांसे मुस्रिनि थाखाय अमा बेदर सेरसेनि थाखाय 30 थाखा फैसानि थाखाय जुमाय बथलसेनि थाखाय भटखौ गेलेयाखै जों नैबे भटआ बे भट नङा बे इलेक्सन नङा बियो निर्वाचन नङा बियो एकमात्र मानि बेलाय आन्दोलननि मोनसे पार्ट बियो बड'लेण्डनि थाखायसो जों इलेक्सनाव बाहागो लादों आरो बे बड'लेण्डखौ मोनागौ माने जों इलेक्सनाव बाहागो लानायनि खोथा गैयामोन दा आं बेखौनो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायदों जोंनो थासारिनि सोलायनाय नांगौ गोबां बिमा बिफाया हरसे हरसे उन्दुलाङा दा गाबोन फुङाव आंनि गथ'आ ओंखारलांनाय माबाव मा जाहैगोन खुनु गरन्थ गैया जुमाय फाग्ला जागोन नामा बियो जुवारु जागोन नामा बियो मेलायाव थांनानै माबा मोनसे जाहैगोन नामा बियो गाज्रि लोगोफोरजों थांगोन नामा बियो बे थासारिखौ सानफ्रोमबो गिनांगौ जादों जों दिनै नङा होमबा सानफ्रोमबो गिनांगौ जोंहा दिनै सानसेबो रोखा गैया जोंहा दिनै दा बे थासारियाथ' सोलायजाथारगोन ना दिनै बर'ल' नङा गुबुन हारिनि अबस्थायाबो गाज्रि दिनै आं दाखालि खैराबारियाव मिटिं लादों गोबां बाङालि हिन्जावफोर फैदों बाঙाলি हिन्जावफोर मा बुंदों मिथिगौ না আমার মতা বিলাকক সব বিপিএফ কৰি দিলে আমি ভালে পাইছিলো কিবা এটা হ'ব নেকি এবাৰ বুলি ভাবিছো টকা পইচা হ'ব ঘৰ বিলাক ভাল হ'ব খেতি মাটি বিলাক ভালকৈ পাম এনেকুৱা কথা ভাবিছিলো কিন্তু আজি 10-12 বছৰ আমি দেখিলো আমাৰ মতা বিলাকক সব মদাহি কৰি দিলে জুৱাৰো কৰি দিলে ৰাতি 11টা নহলে ঘৰতে নুহুমাই যাবে बेसेबां दुखु गोनां बाथ्रा नङा होमबा बर'खौथ' धंसखा गुबुन हारिखौबो गारासै दिनै बिथांमोनाबो दिनै बिराद गाज्रि मोनदों माबादि पार्टी बिलाय पार्टीफोरखौ लांनानै मानसिफोरखौ खालि जुमायल' जासियो जुवाल' गेलेनो होयो दा बेबादिजोंनो दिनै देशखौ सासन खालामनो नागिरदोंबा बे खिन्थु बारा थिग जानाय नङा दा बेखायनो जों बुंदों बे थासारियाथ' सोलायथारनांगोन जेरैखि जाया आं दिनै बेखौनो लुबैदों एक नम्बर बाथ्रा सोलायनाय मोनसे थासारिया जोंनि गेजेराव फैथारनांगोन बे जाबाय दा बेखौनो खावलायदों दा बे थासारिखौ लाबोनांगौ जायोबा बयबो खिन्थु जानजि खाफ्रानांगोन नङाबा गाबोनसोबो दायनिगिरिया खिन्थु जोंनो जागोन आं दिनै बेखौसो बुंनो लुबैदों दा बेखायनो सोरबा सासेया जुदि अमा बेदर सेरसेजोंनो गावनि गोसोखौ सोलायबायबा सोरबा सासेया मुस्रि गांसे होगोन होननायावनो जुदि भटखौ फानबायब्ला सोरबा सासेया हरसेयाव फैनानै सोरबा सासेया क्वार्टार जुदि मोनसे होनायावनो नोंथांनो जुदि सोरबा सासेया 30 थाखा फैनानै होफैनायावनो जुदि हरसेयाव सोलायनानै थायोबा आं बुंदों पाप नांगोन मानोना नैबे गथ'आ गाबोनसोफोर बे मोजां मोनसे थासारि मोननाय नङा नङाबा नोंथाङा मोजां थासारि मोननाय नङा दा बे गासै बाथ्राफोरखौ लानानै दिनै नोंथांमोना साननांगोन आं बेखौसो खावलायो गोबां लिडारफ्रा जोंना बुंलाङो फैसा रानबा लानांगौ आं बुंदों लानो कुनु दरकार गैया पापनि फैसा बियो गावनि बाख्रिनि माइखौ फाननानै नोंथांमोननो फैसा होयो नामा होनाय नङा पापनि फैसा होयो आरो आजिखालि फैसाफोरखौ जों खोनादों नकलि गोजानो फैसाफ्रा हरावसो होलाङो नालाय दा बै मोनग्रायाबो बुंनो हाया फैसाया नकलि होननानै मानो सोरनो फोसावनो बेलाय नङा होमबा सिरि सिरि लाखुमानायसो ना बे दा बेखायनो दाखालि जों खोनादों बै मोनसे जायगायाव बिदिनो फैसा रानलांदोंनो फैसाफोरखौ उनाव नायबाय हमजाबायबो नकलि गोजा सालबारियाव 2000 थाखाया नकलि दा नकलि फैसाखौ रानदों रायजो राजा नोंथांमोन पाप नांगोन बिथांमोना नङा होमबा दा लाग्रायाबो पाप नांगोन खिन्थु आं बेखौसो बुंदों जोंना बर' आइजो सासेया बर' बिफा सासेया जै 20 थाखा लाबाय हरसे उन्दुलांला बियो नांगोल हानजाया 20 थाखा होलांदोंमोनहाय अमुकआ 10 थाखा होलांदोंमोनहाय भटखौ होआबा पापसो नांगोन नामाहाय साननानै उनाव आरो नांगोलावनो थुना फैगोन बियो बिदिबा खिन्थु जानाय नङा दा आं बेखौनो बुंदों लानोनो नांखाया बेखौ नङा होमबा नों मिथिबायबा पापनि होननानै बेखौ लानायनि खुनु खोथा गैया दा बेखौ सोलायनांगौनो जुदि जाबायबा थासारिखौ सोलायथारनांगौ होननानै मिथिबायब्ला दा बहाय नोंथाङा फैसाया मेटार जानो हाया टाकाया मेटार जानो हाया जुमाय बथला मेटार जानो नाङा मुस्रिया मेटार जानो नाङा बेखायनो एबारनि इलेक्सनखौ जों बुंदों बियो जोंना लामानि थाखायबो नङा बियो जोंनिया जुमाय बथलनि थाखायबो नङा अमा बेदर सेरसेनि थाखायबो नङा ए देग्लायनि इलेक्सना जाबाय सोलायनांगौ जोंनिया आरो बे थासारिखौ सोलायनांगौनि थाखाय परिबर्तननि थाखाय जों देग्लाय इलेक्सनाव बाहागो लादों एक नम्बर बाथ्रा 2 नम्बर बाथ्रा जोंहा दिनै थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय उदांस्रिनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय आन्दोलनाव जों बाहागो लादों आरो बे बड'लेण्डनिनो बे मोनसे पार्ट बे इलेक्सना आरो बेखायनो देग्लाय जोंहा बड'लेण्डनि थाखायनो जोङो दिनै नैबे इलेक्सनाव बाहागो लादों नाथाय बिथांमोना दिनै मा बुंदों 110% बड'लेण्डआ जायानो दिनै बेखौ बुंदों मानो जाया जानांगोना जानांगौ रायजो राजा नोंथांमोन बड'लेण्डआ येस जानांगौ आरो बड'लेण्डनि थाखायनो जों देग्लाय इलेक्सनाव बाहागो लादों बिथांमोना नाथाय बुंदों आं जेब्लासिम थांना थागोन बिपिएफआ जेब्लासिम थांना थागोन अब्लासिम बड'लेण्डआ जाया होनबाथ' बर' रायजो राजाफोरा थांखि लानांगोन जे बिथांमोना जुदि थाबाय थायोबा जुदि बड'लेण्डआ जायाबा होनबा बिथांमोनखौ मा खालामनांगोन रायजो राजा नोंथांमोन
फेजेननांगोन बिथांमोनखौ नङा होमबा जों जेबो खालामा जोंनियाव गोहोआ दङ गोहोआ जाबाय भटनि अधिकार भटाधिकारा जोंना दङ भटनि पावारा दङ बै पावारजों जों बिथांमोनखौ फेजेनगोन जों बिथांमोनखौ बुवाबो रायाबो जेबो खालामा मा खालामगोन भटनि अधिकारजों फेजेननानै जिराय होगोन नोंथाङा बडलेण्ड नाङा होनदोंमोन ना मोना होनदोंमोन ना जिरायथ'दो 17 बोसोरावथ' जेबो मावासै नङा होमबा नाथाय दुखु गोनां बाथ्राया दिनै बेसो मुंख्लंनि खाम्फायाव दिनै नांगोलनो भट हो होननानै सिथाबना होदों नुदोंना नोंथांमोना वाट्सआप फेसबुकआव नायलाय बेसेबांबा लाजिथावथाव बाथ्रा बियो मा होनगोन दा बेखौलाय जायगाखौनो मोनासै नामा सिथाबनोलाय पस्टारानो गैया माथो नङा होमबा लास्टआव नुबाय दानिया मुंख्लं खाम्फायावसो बेखौ मुंख्लंफोरखौबो अपमान खालामो दिनै बिथांमोना निमाहा मोननाय नङा खिन्थु रायजो राजा नोंथांमोन 5000 मानसिया मुंख्लं जादों बर'फोरनि बेवहाय बिएलटिनि दङ कमन मानसिफ्रा दङ जनसाधारण दङ एनडिपिनि दङ साहित्य सभानि बयजोंबो ज' नांनानै दिनैसिमाव बर' हारिनि गेजेरनिफ्राय जोंनि बिर जोहोलाव बै माने जोहोलावजो बिथांमोना 5000निबो बारा दङ दा बिथांमोननि सिगाङाव जों दिनै बडलेण्ड नाङा होननाया बेसेबां जुक्ति दङ दा बेखायनो बिथांमोनाबो बडलेण्डखौनो नांगौ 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 होननानै हाथियार लानानै दैदेनगिरि जाफैबाय नाथाय बिथांमोना दिनै गासिबो सुबिदा मोनजोब्बाय नालाय बिल्डिं जाबाय थाखा फैसा जाबाय धन सम्पत्ति जाबाय गावनि गथ'खौ दामि दामि स्कुल कलेजाव फोरोंदों कुनु अभाबानो गैला दिनै मा बुंदों बडलेण्डखौ नांथ'ला अभाबानो गैला नालाय नैबे रायजो राजानि खोथाखौ कुनुदिन सानफेराखै नङा होमबा दिनैबो गोबां लाइमोन बर' सेंग्रा सिख्ला हाथियार लानानै दाबो हाग्रायाव दङ माखासे डेजिग्नेटेड केम्पआव थायो सनाय केम्पआव थायो उदालगुरि केम्पआव थायो बरबुरि केम्पआव थायो सारफांगुरि केम्पआव थायो बे लाइमोन बर' सेंग्रा सिख्लाया न'आव थांनो गोसो दा बैसागुनि बोथोर रावबो न'आव थांनो मोनाखै दिनै मालाबा बिफा थैयो मालाबा बिबै थैयो थांनोनो मोना बिथांमोना कुनुदिन मालाबा बिनानावनि हाबा जायो आखाइ हमनानै बिदाय हैनांगौ कुनुदिन थांफेरनो सम मोनाखै बिथांमोना नाथाय बिथांमोननि खोथाखौ कुनुदिन सानासै जोंनि सासे बिमा बुरि गावनि गथ'खौ बे उन्दै बोसोर खोमानानै लाबाय बडलेण्डनि थाखाय दिनैसिमबो बिनि जोनोम सानाव थैनाय सानाव मेगन मोनब्रैखौ रथ' रथ' बियो गहोबाय थायो माला बडलेण्डआ जागोन बे खोथाखौनो सानबाय थायो नाथाय दिनै बिथांमोना बे बडलेण्डखौ लानानैबो दिनै गेलेदों राजनिति खालामदों दिनै बिपिएफ हान्जानि थांखिया मा 1 नम्बरावबो राजनिति 2 नम्बरावबो राजनिति 3 नम्बरावबो राजनिति 4 नम्बरावबो राजनिति आरो राजनितिखौ जुदि खालामथारनांगौबा मानो बिपिएफ दागुलायनांगौ बडलेण्ड पिपल्स फ्रन्टआ मानो जानांगौ एजिपिजोंनो खालामनो हायोमोन ना बिजेपिजोंनो खालामनो हायोमोन ना कंग्रेसजोंनो खालामनो हायोमोन ना नङा होमबा मानो बिपिएफ दागुलायनांगौ राजनितिखौ खालामनोबालाय नाथाय दिनै दुखु गोनाङा दिनै बेसो राजनितिनि नामाव दिनै गासिबो राजनितिखौ खालामजोबदों गुबुंले मोनसे थासारि आरो बडलेण्डखौ नाङा होननाय दिनै बाथ्राया बेसेबांबा जोंखौ दुखु होदों दिनै दा बेसो बिराद गिदिर बाथ्रा दिनै जों मानो बडलेण्डनि आन्दोलन खालामनो गोनां जादों बेथ' नोंथां गालांनाय आद्रा खामानिसो ना नोंथाङा जुदि दिनै मावामोनबा नोंथाङा मावबोयोमोनबा जोंथ' मावनो गोनाङानो गैयामोन नङा होमबा दिनै नोंथांमोना आद्रा गालांनाय खामानिखौसो जों दिनै मावगासिनो दङ नाथाय दिनै बिथांमोना प्रमद बर'खौ बुंदों दालाल खालामो इउजि ब्रह्मखौ दिनै बुंदों जेबो रोङा खामनाय बेबादि बाथ्राजों दिनै गासिखौ दिनै लांजोबनाय बिदिजों जानाय नङा रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो जों बिथांमोनखौ खावलायदों सम थासेयावनो बिथांमोना जेबो खालामनो हायासैबा दिनै हगारनानै होदो जाय बिथांमोना दिनै बडलेण्डनि थाखाय दिनै जुजिबाय थादों बिथांमोना दिनै हगारना होदो मानोना बर' रायजो राजानि गिबि मोनसे थांखि आरो आंगो थांखियानो जाबाय बे बडलेण्ड आल्टिमेटा आरो बडलेण्डखौ मोनागौ माने जोंनि जे जुजिनाय जोंनि जे मावनाय जोंनि जे नांनाय बेखौ जों कुनुदिन थाद'नाय गैयालासेनो जोबथा महर मोननायसिम जों मावबाय थानो रायजो राजा नोंथांमोन आं बेखौसो खावलायदों आरो बिनि थाखाय जोङो ना इलेक्सन गेलेनांगौ ना जों जिखुनु खामानि मावनांगौ जों बिसिम दङ दा बेखायनो जों बुंदों एबारनि इलेक्सना बियो एकमात्र बे बडलेण्डनि थाखाय जों दिनै बे खामानिखौ मावनांगोन इउजि ब्रह्मआ जेब्ला बे दिल्लीयाव थांगोन एमपिआ देग्लाय सासे नङा सानै एमपिआ थांनो गोनां जोंना रेडि जानानै दङ दा प्रदीप कुमार दैमारि बिथांखौ देरहानायाबो रोखा जानानै दं फारसेथिं इउजि ब्रह्मआबो देरहानो रोखा जानानै दं बे सानै सुबुङा जेब्ला दिल्लीयाव थांगोन बिथांमोननि जुदि दबदबनि बिथांमोननि जुदि दखल आरो बै दखलजोंनो भारत सरकारखौ प्रेसार होनांगौ भारतबर्षखौ राजनिति खालामनांगौ भारतबर्षनि राजनिति लिडारफोरनिफ्राय बिखौनो लाबोनो हानांगौ जोंनि अधिकार न्यायखौ बिथांमोन सानैयानो हागोन आरो बेनि थाखाय जोंनि रोजा लाख बर' सुबुंनि आशीर्बादा बिथांमोनजों दङ समर्थना बिथांमोनजों दङ आरो जोबथा महर मोननोसिम जों बेखायनो बडलेण्डनि थाखाय जों एबारनि इलेक्सनाव जों बाहागो लानांगोन आरो ट्रेक्टरनि सागरियाव 23 तारिखआव जोङो भटखौ होनानै देरहानांगोन इउजि ब्रह्म बिथांखौ आं बेखौनो खावलायबाय दा बे मोनसे बाथ्रा दा बडलेण्डनि उनाव आरो मोनसे इसु दङ जोंहा 6टा जनगोष्ठीनि एसटि होनांगौ होननानै बुंदों हाग्रामा महिलारिया 6टाल' नङा बिथांमोना आरो मोननै बाराबाव आसाम सरकारासो 6टा भारत सरकारासो 6टा नाथाय हाग्रामा महिलारि नालाय बिथांमोना एसे बारासिन जायो नङा होमबा 8टानो होनांगौ 8टा नाथ जुगि आरो कलिताफोरनो होनांगौ आरो अतिरिक्त
6टाया बिथांनो थोबावा 8टानो दाखालि आसाम सरकारा बुंबाय भारत सरकारा बुंबाय 1 तला सना दाना हाग्रामाया 2 तला होगोन बबेनिफ्राय होनो गावनि हिन्जावनिखौ लाबोनो हागोन नामा बेलाय बबेनिफ्राय मोननो बेलाय बेथ' गावनि बाख्रिनि माइ फाननानै लाबोनाय नङा ना होमबा गावनि पेट्रल पाम्पनि पेट्रलखौ फाननानै लाबोगोन नामा बेलाय ओरैनो बुंबा जानाय नङा ना बे नङा होमबा दा एसे बारगा बुंनानै मा लाब जानो इसिबां मिसा खोथा बुंनानै मिसा प्रतिश्रुति होनानै नंखाय रादाय होनानै मानसिफोरखौ सासन खालामनो हाया रायजो राजा नोंथांमोन आरो जों बिदिखौ लुबैया मानोना नों बर'निनो दैदेनगिरि बर'नि लिडार नोङो दा बेखायनो जों बेखौनो खावलायदों बिदि जोबोर नंस' रायजो राजा नोंथांमोन 6टा जनगोष्ठीनि एसटि होनाय लोगो लोगो जों बर'फ्रा बे आसामाव रानै थैनानै मोजांसै गोथाङै थैनानै मोजांसै बेयाव कारन बा जोंहा जोबबो बेयाव थानाय नंला दिनै जोंनि गथ'फ्रा दिनैनो स्कलारशिप मोनाखै गाबोन 6टा जनगोष्ठीया स्कलारशिप मोननांगौ जायोबा माने होबावनांगौ जायोबा स्कलारशिपखौथ' बाद हो कटन कलेजाव एडमिसन मोनला गुवाहाटी इउनिभारसिटियाव मोनला आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिया आन्दोलनजों लाबोनाय इउनिभारसिटि बेयावबो एडमिसन मोननाय नङा जोंनि गथ'आ मानोना राजबंशीफ्रा बिराद गोजौ दङ आहमफ्रा बिराद गोजौ दङ सुतियाफ्रा बिराद गोजौ दङ मरानफ्रा बिराद गोजौ दङ जों बिथांमोनजों मालाबाबो जुजिनानै सौसिलांनो हानाय नङा आं गलाघाटनि मानसि गलाघाटआव आहमफ्रा सुतियाफ्रा मरानफ्रा जुदि एसटि मोनोबा गलाघाटआव थानाय बे ट्राइबेलफ्रा बर' जा कार्बि जा गार' जा मिसिं जा बिसोर आरो गोथां थैनानै साबसिनसै आत्महत्या खालामनानै साबसिनसै बहाय मानोना कुनु मोनसे स्कुलाव बिसोर एडमिसन मोननाय नंला कुनु सासे मिलिटारि बहाय मोननाय नंला आर्मि मोननाय नंला बि इउनिभारसिटि एडमिसन मोननाय नंला जों बेखौ रोखा लिरनानै होनो हायो मानोना बिथांमोननि पार्सेन्टेजआ बिराद गोजौआव दोनै सुबुं सानखोआ बिराद बुरजा आहमफोरनिफ्राय मुख्यमन्त्रियानो सिगां गोबां जालांबाय तरुण गगैयाबो आहम हितेश शइकियाबो आहम आरो मोनसे माने आसाम एसेम्बलिनि मिनिस्टारनि गेजेराव 8 जन 9 जन आहमानो थायो आरो दिनै बै जनगोष्ठीनो जुदि एसटि होनांगौ जायोबा जोंनि थासारिया दिनै मा जागोन बिथांमोना प्राय 1 कोटिसो मानसि दङ आसामाव बै 1 कोटिसो मानसिया गामोनसो एसटि जानांगौबा होमबा जोंहा आरो बे मिसिं कार्बि बर'आ जोबबानो थानाय नङा आरो नाथाय दिनै हाग्रामा महिलारि बिथांमोना बुंदों बिश्वजित दैमारि बिथांमोना बुंदों जे जेरैखिजाया एसटिखौ जों बानायथारगोन नांगौ दिनैनो बानायगोन गाबोननो बानायगोन बे बाथ्राखौ दिनै बिथांमोनाबो बेबादि एसटि जानांगौ होननाय हानजाखौ फेजेननांगौ ना फेजेननाङा रायजो राजा नोंथांमोन फेजेननांगौ नङाबा जों रानै थैसिगोन दा बेखौसो खावलायदों दा जोंहा दिनै सम मोनसे फैदों जातिनि थाखाय नङा दिनै बिथांमोना गुबुननि थाखायसो खामानि मावदों आरो बे थासारिया दिनै सोलायनांगोन जों दिनै बेखौनो बुंदों मानो सोलायनांगोन मोजां मोनसे खुंथाय जोंनो नांगोन दिनै বিটিএডিকে বিথাংমনা বুনো আমার বিটিএডি অঞ্চল বিটিসি অঞ্চল সকলো জাতি জনগোষ্ঠীর কারণে সেই কথাটো আমিও জানো কিয়নো সংবিধানত হেতুই লিখা আছে কিন্তু প্রথমতে এটো বড় সকলৰে আছিল जोंनि थाखाय नङा होमबा बयनिबो थाखाय जों बेखौ मिथिगौ কিন্তু गिबियावबो जोंनि थाखाय नङा होमबा गिबियाव बर'फोरनि थाखाय बियो दा मिसिं अट'नमास काउन्सिला गिबियाव मिसिंफोरनि थाखाय राभा आसामा गिबियाव राभाफोरनि थाखाय तिवा काउन्सिला गिबियाव तिवाफोरनि थाखाय सुनवाल काउन्सिला सुनवालफोरनि थाखाय बड'लेण्डआ गिबियाव बर'फोरनि थाखाय नाथाय दिनै जोंनिया खुंथायगिरि बिथांमोना मा बुंदों बियो बर'फोरनि नङा गुबुनासो गोजौआव थांनांगौ दा बेबादि साख्रि बाख्रि टेट गासिबो साख्रिखौ गुबुना मोनो साप्लाइखौ गुबुना मोनो टिकाखौ गुबुना मोनो बर'फ्रा जोंनि खाना नोंसोर जोंनो भटबो होखाया गाहायाव थाजोब नोंसोर जों गुबुनखौ बोखोजोबनि दा गुबुनखौ बोखो ओरैबादि मोजां मासि होबाय थाखा फैसा खामायनो सुबिदा होबाय साप्लाइनि खामानि होबाय साख्रिफोरखौ होजोबबाय जोंनि आंगो जातिनि मानसिफ्रा दिनै एकदम गाहायाव थाजोबनांबाय बे थासारिखौथ' जों जाहोबाय थानो हाया हागोन नामा रायजो राजा नोंथांमोन हाया जों बेखौ मानोना दिनै खुंथायगिरिया सोर नों बर'आनो खुंजाग्राया सोर दिनै नों बर'आनो होमबा जों बे अयनायखौ मालाबाबो नायनो हाया सासे बुरि मानसि बियो बिलोनिफ्राय बियो मा खालामो साम'खौ खनना लाबोयो गावनि बारियाव गायनाय मैथाखौ फाननो लाबोयो दिंखिया खाना लाबोयो बे हाजोनिफ्राय बेखौ फाननो लाबोयो बेखौ फाननो लाबोनाय समाव मा जायो माखासे सेंग्राफ्रा दान्दा होनानै लामाखौ होबथायो सिन्डिकेट होनो बेखौ दाना सोंनोसै आयं बुरिया मा लाबोदों मनायाव थेलायावलाय साम' लाबोदों आयं मैथा लाबोदों आयं लाफा लाबोदों आयं दिंखिया लाबोदों आयं माबाव लांनो माइकी बाजाराव लांनि फानहैनांगौ ए लां दे 30 थाखा गालां होमबानो दान्दाखौ जों बोखारना होगोन जाबाय मानो 30 थाखा होनांगौ 30 थाखा होआबा दिनै दान्दाखौ खेवना होआ नोंसोरलाय सोर लिडारफ्रानो जोंखौ थिनदों आजिखालि मबाइल रिचार्ज खालामनो फैसा गैया बाइकआव थाव सोनो फैसा गैया जोंहा दिनै जुमाय लोंनोबो फैसा गैला गतिके बुंदों लिडारफ्रा जों होनो हाला नोंसोर मेला खुं दान्दा होबथा फैसा खांनानै ला हगार सारना होजोबबाय दानिया ब्रिटिशनि दिनाव बिदि जायामोन खोमा नङा होमबा सासन कर्ताया सोर बर' खुंजाग्राया सोर आइ बुरि बिमा बुरि बिबाजै जोंनि नङा होमबा दिनै बिथांमोनाबो दिनै फैसा होनानैसो जोंहा मैगंखौ फाननो हाफैदों क'क्राझार बायदियाव दिनै बियो जादों
माइकी बाजारा दिनै बिराद गिदिर बाजार बियो नङा होमबा आइजोफोरनि थाखाय दिनैसिमबो हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि एकदम माइकी बाजारनि उनावनो ओरैबायदि गिदिर हटेल लुना लाबाय गौरां भेलि होननानै सिगाङाव माइकी बाजार दिनैसिमबो मा होनो मोसागालगा मोनसे लुना होनो हायासै नङा होमबा बै आइजोफोरनि थाखाय 17 बोसोर खुंबायना नोंथाङा कोटि कोटि टाका लाबोबायना 5000 कोटि लाबोबायना जोंहा मानो खुंना होनो हायासै दिनै बे आइजोफोरनि खोथाखौ मा सानखो नों होमबा हाग्रामाखौ दं बाद होबाय जोंना प्रमोद रानी ब्रह्म बे आइजोफोरनि थाखाय मा सानखो होमबा मैगं फाननानै समाज सलियो मैगं फाननानै बिथांमोना न'खर सालायदों मैगं फाननानै फिसाजो फोरोंदों मैगं फाननानै दिनै बिथांमोना गावनि गथ'खौ फोरोंदों न'खरखौ खुंदों धोरोम सिबिदों नाथाय बै दखान गंसेखौ दिनै 5000 टाका होनानै लुना होनो थाखाय जोंनो खुंथायगिरि बिथांमोना गोहो गैया दा जों बेखायनो बुंदों बे खुंथायखौ जोङो सोलायनांगौ नङाबा गाबोन समफोर खिन्थु जोङो मोजां मोनसे थासारियाव थानो हानाय नङा आं जास्ट बेखिनि बाथ्राखौल' आं खावलायबाय गोबां बाथ्रा बुंनांगौ दंमोन जोंना आब' बिथाङा बुंगोन आजिखालिथ' बिथांखौ राया होनबाबो बुङा होनोबाबो बुंनांगौआनो जायो मानोना बिथाङा जोंखौसो टारगेट खालामनानै लाबाय दा प्रमोद बर'खौ दालालि होनो पाइकारि होनो होनथों जोङो दिनै बेखौनो बुंदों पाइकारि जोंना प्रमोद बर'आ खिन्थु मोजां पाइकारि बियो खिन्थु नोंसोर गाज्रि पाइकारि दिनै नङा होमबा प्रमोद बर'आ सोरखौ लानानै पाइकारि खालामदों बड'लेण्डखौ लानानै पाइकारि खालामदों बियो दिनै 6टा जनगोष्ठी होनानै पाइकारि खालामदों बे बर' रायजोआ गांनाय उखैनाय बर' रायजोआ सिमां बर' रायजोआ थामथा सिनायथि रैखाथिनि थाखाय मोजां खामानिखौ लानानै दिनै प्रमोद बर'आ पाइकारि खालामदों नाथाय नों मा खालामदों दिनै कोटि कोटि रां खामायदों दिनै जलहिंसन बे गैया केनेल गैया मा दै लाबोग्रा बे सायाव 3 तला बिल्डिं लुना लाबाय फारसेथिं दिनै जोंहा भारत पेट्रलियाम बिथाङा बिराद गिदिर मा खुलिनानै लाबाय पेट्रल पाम्प बिथांनि बियो कारिगावनिफ्राय हाबलांनाय नोंथांमोना 80% नुगोन दुनियानि देरसिन बेयो अन्थाइनि क्रेसार मिल दङ बे जाबाय हाग्रामा महिलारिनि आरो ससे थांबाव कलेज नुगोन ससे थांबाव नोंथाङा सिजौ होना एन्टारप्राइज नुगोन बिथांनि शपिं मल सनानि दखान केरासिननि दखान सिंग्रानि दखान परथानि दखान गासिबो हाग्रामानि मानो बुंदों दे आं परथाया बै एसेम्ब्लिनि माने सेक्रेटारियेटनि बै केन्टिनाबो बिथांनि केरासिन हकार फाना होमबा बहायबो बिथांनि शेयार थायोनो एमआरएम हस्पिटाला बिथांनि होमबालाय बबे बिथांनि नङा बिथांमोनाथ' दिनै रायजो राजानि थाखाय खामानि मावनो थाखाय बड'लेण्डनि थाखाय हाथियार लानानै आन्दोलन खालामदोंमोन आन्दोलन दिनैबो जोबाखै रायजो राजा बिथांमोन नाथाय बिथांमोना दिनैसिमबो मा खालामबाय संग्रामखौ दोनथ'नानै बड'लेण्डखौ नांथ'ला होनानै 6टा जनजाति जानांगौ होननानैसो दिनै खोथा बुंनानै गासिबो बावजोबनानै दिनै रां खामायनायाव दिनै बेस्थ' जादों दा जोंहा बेखौसो खुद्रिदों बेखौसो जों गाज्रि मोनदों दा नाथाय बिथाङा दिनै बे बायदिसिना बाथ्राफोरखौ बुंनानै मानसिफोरनि गेजेराव गावनि फेलारखौ खिन्थाबाय थादों आं दाखालि बुंनो गलागावआव दिनै बिथांखौ हाग्रामा महिलारि बिथांखौ माथाम भुटा होसोबाय थायो सानफ्रामबो 1 नम्बर भुट रायजो राजा नोंथांमोन एबसु आरो एनडिएफबि सानफ्रामबो होसोबाय थायो उन्दुनाय माने नुयो सायख'माने नुयो प्रमोदसो खोमालै होनो ओरैनो गबिन्दसो खोमालै ओरैनो सौग्रावलाबायो थारमाने बै संखिलाबाय हामा मालाबा बेमार जाखानाय मानसिफ्रा बेबादि जाबाय थारमाने संखिलाबायनानै बेयो प्रमोद बर' आरो एनडिएफबिनि भुटआ सानफ्रामबो होसोयो बिथांखौ 1 नम्बर भुट 2 नम्बर भुट फेलेंनि भुट फेलार जाजोबना 15 बोसोराव जेबो मावनो हायासै बे भुटआ सानफ्रामबो होसोयो साराथ' बेखौ मावगोन होनदोंमोन मानो मावासैब्रा आंना माथो सिरि सिरि बुंजायो आरोना बे भुटआ सिगिबाय थायो थारमाने बेखौ साराथ' अमुक गामियाव এই खोथाखौ बुंबोदोंमोन इसेबां होगोन होननानै मानो होआसैब्रा माथो बेखौ बावलांदोंनो बेखौ बिदि आरो बै भुटआ होसोबाय थायो थारमाने आरो 3 नम्बर मोनसे भुट दङ मासे बे जाबाय अहंकारनि भुट ओरैबायदि अहंकार जाबाय दिनै सनानि शेयार मोनबाय नालाय सनानि गारि मोनबाय नालाय हगारनोनो बायो दा गुबुना जे सिख'नानै लासिगोन खोमा बेखौ लानानै दा ओरैबायदि गिबाय आंथ' दा बुंदों दहाय गारियाव रायलायबोदों महिलारि बिथाङा दिनै दन्दा जिबौ बादिसो जानो हमबाय नङा होमबा बे थासारि आरो बिथांखौ रावबो गिला दिनै गियो नामा रावबो गिया फेटि जिबौखौसो गियो जों नङा होमबा बे दन्दा जिबौखौ रावबो गिनायनि खोथा गैला अरबाबो जेबो जाया बियो दसे सिगिगोन बियो नङा होमबा दद्र'लांगोन बे दसे उनाव दा दिनै बेनो जागासिनो दङ दा बेबादि নবচৰাইনা जोंना এটা নবহৰণাক আমি ক'ব লাগিব এটা নবহৰণাৰ নাম কোনো শুনিব নোখোজে এতিয়া তেখেতক মই ক'বলৈ বিচাৰিছো তেখেত এটা মানে পুৰণি বাতৰি কাকতৰ নিচিনা হৈ যাব এতিয়া অহাকালি পুৰণি गोजाम बातरि पेपार आरो नङा होमबा दिनै जोबखांबाथाय फरायखांबाथाय गाबोन खामानि गैला बियो बिथाङा बिदि जानो थांगासिनो दङ दा बै बाथ्राफ्रा दिनै आं बेखायनो खावलायदों जोंना टारगेटआ इउजि ब्रह्म मानोना जोंहा इसु दङ जेंना दङ बड'लेण्ड दङ सोलायनांगौ दङ 6टा जनगोष्ठीखौ जोंहा जेरैखिजाया होबथानांगौ दङ दा बै थासारिफोरखौ लानानैसो जों देग्लाय इलेक्सनाव बाहागो लादों दा बयबो रायजो राजा नोंथांमोना फैगौ 23 तारिखआव बेखायनो कुनु मोनसे बाथ्राखौ सानफिननो नांला सोलायफिनगोन नामा रायजो राजा नोंथांमोन येस सोलायबाय खिन्थु बिपद दङ बिपदा आंनि जाया आंथ' बिटिडि ओनसोलनि मानसिबो नंखाय आं गलाघाटनिसो मानसि जेबो लस जाया आंहा लसआ नोंथांमोना जागासिनो दङ आं नुहरदों थारमाने बे उन्दै उन्दै गथ'फोरनि जिबनखौ नुदों आं
सिमला बादियाव बै मा होनो केशब नगर बादियाव हुजुवा बादियाव बहाय हेड मास्टारजों क्लास 10 नि गथ'जों नांलायलायो अनलाइन लटारिखौ लानानै आरो सानसेखालि गथ'आ लाफैग्रोबायनो अनलाइन लटारिखौ दाना मास्टारा फैनानै बुंबाय ओइ नों मानो लाग्रोखो बेखौ ओइ सार आं सिमां नुनानैसो लाखादों बे नाम्बारखौ जादों आंनि सोमोन्दै मिथिगोन मानो लाग्रोनांगौ होननानै मास्टारजों गथ'जों नांलायलायदों नोंथांमोन सिमलायाव जादों बियो बिनिबो देरसिन बाथ्रा बुंनो हाया आं बुङा मानो जादों दा जोंनि गथ'खौ जुवा रुजा जानायखौ लुबैयो नामा गावनि फिसायखौ जुमाय फाग्ला जाजानायखौ लुबैयो नामा जोंथ' लुबैया खिन्थु जोबनांगोन दिनै बर'नि 30-35 आफादखौबो दिनै नैबे हानजाया पकेट सिङाव सोना लानो नागिरो बोरै जानो बिदिबा धोरोम आफादाबो गवाखै दिनै जेरै गोसो बिदि बाहायनो नागिरबाथ' जानाय नङाना बियो राजा होननानै जि मावगौ बेखौनो जागोन नामा जानाय नङा बे थासारिया सोलायनांगोन दा बेखायनो आं बारा बाथ्रा बुंनो सानासै बुंनांगौआथ' गोबां दङ माबानो जोङो साल दंफां फानग्रासो जाबायनो दानिया साल दंफां फाननांगौथ' जोबो जायाखै नोंथांमोननि बे सिके ओनसोलाव जोंखौ बिराद गाज्रि मोनो रायजो राजाया मानो दे दंफां दाननायखौ जों होबथायो नोंथांमोनखौ नङा होमबा है एबसा दंफां दाननायखौ बादा होयो होनना बन दानबाबो बादा होयो होनना जोंसो बादा होयो आरो जोंखौसो बदनाम होयो जोंसो दंफां गायनो थिनो मावजि केन्द्रजों लोगो नांनानै एनजिअफोरजों लोगो नांनानै दंफां गायो जों सोब बोसोरावनो हाग्रामा ओनसोलखौ फोथांग्राया जोंसो नाथाय बिथाङा जोंखौसो बदनाम होयो दंफां फानग्रानो चिराङाव गावसिनि भिसिडिसियासो हमजाबाय चेयारमेना दा गावसिनि मेम्बारासो हमजानानै जाबो जेलाव दङ दंफां फाननानै साल दंफां फाननानै जोंखौसो बदनाम होयो गमामाय दंफांखौ फानमारदोंबा डिअफा नोंथांनि आखायाव थायो बिडिअफिसार नोंथांनि आखायाव थायो रेन्जारा नोंथांनि आखायाव थायो फरेस्ट गार्डआ नोंथांनि आखायाव थायो मानो हमाखै प्रम'टफोरखौ नङा होमबा रुमफोरखौ मानो हमाखै नोंथाङा नंखाय बाथ्रा बेफोर बे बाथ्राखौ रायजो राजानि सिगाङाव बुंनानै ओरैनो गुबुंले खालामनो हायो खुनु बहाय थार मोनसेबो बाथ्रा गैया बे मोनसे बाथ्रा दाना 1 तला सनानि बाथ्रा फैलायबाय आबहावानो बुंगौमोन दा एसे बुंग्रोनि आं 1 तला दाखालि उदालगुरियाव थांबाय बिराद बुरजा आइजो थगायना लाबोदोंनो 30,000 टका दिन 10,000 दिन 20,000 दिन सबे আহিলে হল बिराद लोब हारजा सिख्लाफ्राव फैबाय हिन्जावफ्रा फैजोब्बाय आरो दाना मिथिङा हुलुस्थुल जिरायनो हायाखै सान्दुं गुदुं ओइ फानि खाबो फुवानायनिखि होनबाय दाना जोंना सिबा फुवानाय सार होननानै अहाबार फाबो एबार फाहरि गोसो जादों অলপ খেলে মেলে হলে এবার যোগান দিব না ওহাবার সব পাবো গাহরি মাংস পাবো ডালি পাবো ভাত পাবো পরথা পাবো সব পাবো ওহাবার এবার মাপ করিবা এবার দিব নোয়ারলো যাবে আর খওয়ানা লাবোबाय लाबोनो सावथुन मोजां मोनोमोन दानाथ' मिथिङा जोबलांबाय माखासे सिख्लाफ्राथ' जोंनि एबसु अफिसाव स्कुटि गालाङोना साइकेल गालाङोना जोंना आइजो बिथांमोना मादैमोना फैनाय समाव आं सोंबाय आरो आंबो दंमोन सानैसो हिन्जावसाफोरखौ सोंबाय आं मिथिङा जोब्बाय नामा महिलारि बिथांनि जोब्बाय सार होननानै माथो होखो 10 थाखा होदों सार जादों आरो मानो लाल साह लोंनानै होदों जादों आरो दाना मादै बोसोरनि सानै सिगां बिसोरखौ सोंबाय आं नोंसोरलाय माथो होखो जोंनो 30 थाखा होदों खरथा जालांनांगौनो दिनैनिफ्राय जों खुनुदिन फैला बिसोरनि मिथिङाव जाबाय आरो ओरैबायदि रागा जालांबाय थारमाने दा बेबायदि मानो थगायनानै लाबोनांगौ नङा होमबा होनो हाया गाराखौलाय दा बे नोंथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि खोथा बहाय मालाबा भुल जानो नाङा बे सेल्फ हेल्प ग्रुपआ बिथांमोननि आसनि नङा बियो भारत सरकारनि आसनि बियो एनआरएलएम होनो बेखौ नेशनेल रुराल लाइवलीहुड मिशननि मोनसे बे स्किम आरो बहाय जिखिनि थाखा फैसा मोननांगौ 30,000 नि खमरावबो लाखानोनो नाङा बे स्किमखौ दा बेखायनो आं खावलायदों बिथांमोना मालाबा 5,000 6,000 सोगोन होनदों बेखौ लाखानो नाङा 1 लाख होयोबा बहाय माने 30,000 बा साबसिडि जायो दा बेखायनो बै साबसिडिखौनो बिथांमोना लाबोनानै जोंनो होनो नागिरदों एक्सेप्ट खालामनो नाङा रायजो राजा नोंथांमोन दा आं बेखौनो खावलायदों जोङो माखासे बाथ्राफोरखौ मिथिनानै ला बेंकनिसो लन बियो बै लनफोरखौ रिकभार खालामनो हायोबा आरो फैसा मोनफिनो बे बाथ्राखौ मिथिनाया मोजां जोंनि आइजोफोरखौ लानानै बिराद अपमान 1 तला सनानो बेखायनो मा खालामनांगौ 1 तला सनानि थाखाय जेसेबांखिनि हिन्जावसाफोरखौ दिनै खावलायदों हाग्रामा महिलारि बिथांमोना बिथोन होदों नों हाबा ला आरो गार हाबा ला आरो गार हाबा ला आरो गार खेबथामालागै फिसाइ गारनांगौनो दाना माबायदि खोथा जानो हायो बिलाय 1 तला सनानि थाखाय बिदिथ' जानो हायाना आइजो माहारिखौ मानो एसेबां अपमान होदों आरो बेखौ मानो एसेबां थुलुंगा होदों गाज्रि बाथ्राखौ मानो फोरोंदों बेखौलाय नङा होमबा दिनै समग्र भारतबर्षनि आइजोफ्रा धिक्कार होदों लाजिदों जोंबो लाजिदों दिनै बेसेबां दुखु गोनां बाथ्रा बियो हाबाया बिराद मोजां गिदिर अनुस्थान बियो बिराद मर्यादा गोनां मोनसे अनुस्थान बियो जोंनि आइमोना कुनुदिन सनाखौ आसा खालामनानै हाबा जायाखैमोन खोमा 7 जन बिदा फंबाय बिब' बिनानाव दं जोंहा जोंखौ दिनै लेखा गोरों खालामदों गोरों गोरा खालामदों बै जाम्बि सासे बिमा बुरिया उइदाउट सना गैयालासिनो नङा होमबा दिनै होमबा जोंखौ सनानि न'खौ मानो देखायनो नाङामोन ना आरो मोजां उदाहरन जाहैबाय गिबियावनो नोंथांनो शिवलि ब्रह्मखौ गारहोनो होना गावखौ फार्स्ट नङाबा सनानि थाखाय गावनो हागोन नामा गावनि बिसिखौ नोंखौ गार होनबा सरकार नों सना होगोन बिदि जागोन नामा गावनि हाबानि खोथाखौ जों मिथिगौ ना दिनैसिमबो भारतबर्षआव हयथ' बिथांनि हाबायानो देरसिन जादों खोमा कोटि टाकानि हाबा बेखौ बुंबाथ' अनेक खोथा नङा होमबा रायजोनि टाकाखौ लानानै बिथाङा हाबा खालामदों
आरो रायजो राजाखौ दिनै एक तला सनानि सिमां नुहोनानै गुबुंले खालामनो थासारिखौ जों मालाबा बेखौ गनायनो हाया। दा बेखायनो आं बारा गोलाव बुंनो सानासै, जोबनायाव आं बेखौनो खावलायदों बयबो 23 तारिखआव फुङावनो दुगै लोबै मोजाङै भटखौ होदो आरो इउजि ब्रह्मखौ ट्रेक्टरनि सागराव देरहाहोदो आरो बेजोंनो जोंनि गेजेराव सोलायनायनि थासारि, मोजां खुंथाय, बड'लेण्ड 6टा जनगोष्ठीखौ जों होबथानांगोन आरो जोंनि समाज बेबस्था, जोंनि जौगानाय, जोंनि थासारि सोलायनाय, आइ आफानि गेजेराव जोंनि गंफ्रोमबो न'खराव जाहाथे मडेल गामि, मडेल भिलेजनि कनसेप्ट, साननाय हनाय जाहाथे मोजां जायो, साफ्रोमबो उन्दै उन्दै गथ'फोर सुबुं जानो हायो, बै गासिबो थासारिखौ जों दानानै लानो हानांगोन 23 तारिखआव इउजि ब्रह्मखौ देरहाहोनानै। आरो बेखिनि समनि थाखाय नोंथांमोनखौ गाबोन गेजेराव सानसेल' सम दंसै। दा बेहायनो रावबो सोलायनो नांला, गोसो सिङाव जि सानबाय, जि नोंथाङा दिनै खोनाबाय, बे बाथ्राफोरखौ लानानै न'खर खाथियाव थानाय बयखौबो खावलाय, बिपिएफखौबो खावलाय, नोंथांमोना भटखौ ओरैनो नाङा फाङा जेननायाव होआलासिनो देरहानाय सासे इउजि ब्रह्मनो होदो। आरो गाबोन जों बेखौनो बुंदों जै खेबसे बिथांमोना जेनबाय लोगो लोगो जों खौसेथिनि थाखाय बिथांमोना बिखा गोबालायनानै फैगोन, बे फोथायनाया जोंनियाव दङ। मानोना पावाराव थानायावसो बिथांमोना फैयाखै, गाबोन जों फैयाबा उपाय गैया। दा आं बेखौनो खावलायदों, गोबां गामि दंसै दा, बिपिएफ न'खरसेबो गैला दा। दाखालि आं उदालगुरि मिटिं गादों, एबसुनि सेन्टाराव लिंलांनो हागोन मिटिं गानो थाखाय। दा उनाव बुंबाय सार मिटिंखौ गायाबाबो जासिगोनलै होननानै। मानो? सार बिपिएफआनो न'खरसेबो गैला, गायाबाबो जासिगोन। होमबा आं बुंदों साफा सानै जोलैनो दोननाया हामगौमोन होननानै आरो सासेबो गैलानो दा। दा बे थासारिया जादों दिनै। दा 2020 सना जोंनि आखायाव फैगासिनो दङ आरो बै समाव बिपिएफ होननाय मोनसे हान्जा थानाय नंला, जारिमिनसो जासिगोन बियो। बे बिटिएडिआव 4 जिल्ला दंमोनलै, सानसे समाव नांगोल माने सिम्बलनि नांगोलनि सावगारि मोनसे बिपिएफ होननाय दोलो दंमोन, हान्जा दंमोन होननानैसो रायलायगोन मानसिफ्रा। मानोना बे थानायनि नंला 2020 सननि उनाव बे थासारिखौ जों नुहुरदों। दा जिखियानो जाया मानो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बयनिसिम आं जासिहरबाय। बैसोआव जायफ्रा आंनिफ्राय देरसिन नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय, आंनि खुलुमनायखौ आं जासिबाय, सिबिनायखौ जासिबाय। आं दुइसिनफोरनिसिम आंनि अननाय, मोजां मोननाय बेखौ जासिनानै आंनि सुंद' बिबुंथि बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।